रवीन्द्रनाथ फंसा लाथिराव माबाय समुद्र ठुखे रय रहनाय हाराम जातानो बने कोन मंत्र या ना मंत्र संत्र एबो कुनो काजे फनांमैया आनि याक्राइतर बालुसा उराव रमैयाबो मटाइनि बासाला तिरो तंना मताइनि बासाब करि मुंसा करि बत्रक बा दालार बासार बत्रक देते मंत्र मुइलो करि ब दालार ब मियाफ्रो आनो पुथार पाइया हि मंत्र रमको आनि याक्राइतर बालुसासि उराव याबले बनि मंत्र जे किरिं मिरिं हुमारक बा आ याका हरसा आइनेले ताबक जरा तंगुको उंक्लक जरावो कोनो याक आम याक्राइतरनि बालुसासि उराव याबले सबसे दुष्ट ब पापी शिब शिकक ब मुसुक शिकक सान मुसुक ख ब मुसलमान रक बाय मुसुक अनेक सुनामार उठी पासार खाइ ख खक लां थांब मंत्रबु किरिं कारां हिसे दाला मंत्रबु करं खलाय गेते उ अम कर्ण विजय नबो हायनो अम महाराज गसेमानि हि बुथार सिनाहि मंत्र सालाम रय रहकै उ मंत्र रय रहमा आनि याक्राइतरनि बालुबु उरिया उ कथै जे ब पयन रमाबु गथगया के बसमा सन्यासी ब गम बा पृथ्वीनि सबसे बापर दालाल सन्यासी अमनो कोडो दावा नांसिने हादुल सुपंगिया हालु फिसां याबनो मुइलो रयां बनो लाथि रय रफान मुंसां याबो आं बाय फुंसा लाथिर जाफोरके उजे नांमा जागा केन्सार को फाइ रवीन्द्र नै देवबर्मा पापी सन्यासीनि मंत्रनो जवाब रय रनि आंबो सिभिल कोड रवीन्द्र देवबर्मानि बुंथि आं कोर्ट केस खाइरनाय आनि प्रति आक्रमण तीव्र आक्रमण खाइमन आंबो सिभिल कोड केस रनाय आं कोर्ट किरिं कारं तबत्र बनिनि आम फाइजलामी कौरक सिंह मत्र बाप फाजिलनि कौरक सिंह बाप्पारिनि कौरक सिंह मत्र कुनो मंत्र बिया तंत्र बिया मत्र बाप्पारिनि धान दाल सिकक मांखौनि तंमुंसे मत्र उ मुनि सहायरनो कोर्ट केस रनाय देवबर्मा बेंगालुरु तंगै आनि रायदांनो फाइखराय र फाइना आमाय बुंका ना दीपक देवबर्मा हाराम जाता नों उ बेंगालुरु नों आरो जागा सेसके दंसं पाइलांथों नोंबो आनि रायदां हिमतके नों फाइखरा फाइदि नोंबो एरिया हा फाइखे नों फिरक दे माथां माथां नों परीक्षा दं रेडी दं नों नरक भिडिअनि स्क्रिनो जे नंमाने अमनो कुबुय अमनो चलितंग ताबुक चिनि त्रिपुरा सारुंनि बिसिंग अमनो भाइरेल अंजाक अमनो बिग ब्रेकिंग न्यूज अंजाक अमनि बादे तै करिखाना हनिnya ma wansuka खरकसानो तै खरकसा बुखुंनि जुबानि बाबे वालाले तंलायख्या आव नरो भिडिअ नुगुय साइमांखाना आं साबुनि तै कक साका तिनी आं नरं तै कक सानाय भाइरेल चलि तंमाने चिनि नारियन अवतार हंजागै सिनिजाक तंनाय कर्ण विजय जमतियानि नरं नुखाना ब जेफुरु साजुं न बुबा गोरा आं न राजा हनै सामानि परनिसिमि बुसुकै भाइरेल तंखा बिनि आ भिडिअ आ भाइरेल भिडिअ न नुगुयबा बाक्सा बरकबा आमा बरनि कबर फाइक्या हनैबो हिनाय तंखाबनो बाक्साबा दखैबा खावै तत्रसेबै खावै सपेरना हनैबो बनो हुमकि रग रोजागै तंखा ताय कमेनो गालि रोजागै तंखा ताय नरक आमोबो नुखाना बाबा गरिया हंजांनाय रवीन्द्र देवबर्माबो बनो बिनि जारा तै मते मानाय र मते पुजिनाय र बदनाम उंगु हनै हिनै बनो मंत्र परिवै कुल हरमानि बा हिन हरमानि आनि मंत्रनि उत्तर दि हिनै आ मंत्र परि हिन हरजांमानि उत्तर ना हनै फाइके ताबुकाय नारियन अवतार हनै सिनिजांनाय कर्ण विजय जमातिया ब मिडियानि बुसकांगा नुकजागै साका रवीन्द्र देवबर्मा बाबा गरिया नोंले फाजिलसि हिनै नना आं लाथि फुंसा रमा बाय समुद्र पार्क उरिरि हरानो हनै नरक नुखाना आइ भिडिअनि पुलाव सामानि अककब ताइ बते बसाका बिको नों आनो मंत्र परि अहरमानि ताफुक जरते आं कथांना तंखु आनि याकुं तलानि हादुलि पदेसु उरिरि माया बलासा नै बहिनका रवीन्द्र देवबर्मा बाबा गरियानो ताइ हिनते हिनका तेब नों रवीन्द्र देवबर्मा बाबा गरिया आमसुसु मते मानो हंकाय तामनि निकक नांगिया जेपुरु बीरमनि त्रिपुरानि मांकति फपुरु 1 किलोमीटर नि बिसिंग माना हमानि तामन माया नोंबा नांगिया नि कक गथगे हनैबो हनका नोंबा मुसुक सिककसो बोला हनै हिनहरै बबिनि ककनि उत्तर रखा हंगेनरो आनि भिडिअ नो चाजाके लाइक शेयर खादि ते चैनल नो चाजाके सब्सक्राइब खादि मते हाइते बो कताल भिडिअ रंग मानानि बागै।